so naik ke diri. Halew ka sendong gabiyaw na. Namun doon apa po? Này mươi năm phải cái sừng nào không nữa xoay tê Suci namun doa. Suci namun doa.
भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा गावख्रुबना होदो साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर ट्रेक्टरनि जेनेबा हालेवनो रोङाबा बोरै बोरै एवनांगौ सोंहरजागोन मालाबा आं भिडिअ लाबोगोन बोरै बोरै एवनांगौ नोंसोरनो जेनेबा डिटेल्स खोन्थाहरगोन आरो ना बोरै बोरै एवनांगौ ट्रेक्टरखौ हालेवनायाव डिटेल्स खोन्थाहरगोन आं मालाबा एवखांजोबसिगोन जोबनायालाय ओरै 5 बिगा दं बेयाव Murid na dong liau na yau mana mun ganda yau mun gan na om na gan niau ere na dong pun berna oi sibir oi fai di jelai ama orang kerja na oi baltika boleh baltika nih bundur naya habis bangun baik Gì đâu phải ơi. Dia para sabar ya. Nah हमनो फैबानो जाबाय सोरबाफोर लोगोफोर ना मोनसिदों आरो ना আজি মাছ ধৰিব আহিছো
गावते